गिबियावनो आङो दिनैनि बे गहपुर ओनसोलनि रुंसारि नेरसोन बसुमतारीनि बे सारादुआव नुजाफैनाय आरो लोगोसे मेडियानि गासैबो नायगिरिफोरनिसिम आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरग्रोबाय जे मोनसे समाव बर' जाथिनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि गेरेमसा बर' माहारि दानायनि जि सिमां लानानै बर'नि गेजेराव बुहुमनां सोमावसारनायनि मोनसे हाबाफारि जागायजेनदोंमोन। बे 1987 नि 2 मार्चनिफ्राय जागायजेननाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जा सेपारेट स्टेटनि आन्दलन बे आन्दलनावनो दिनै बे न'खरनिनो रुंसारि नेरसोन बसुमतारीया 10 थाखो फरायबाय थानाय समावनो 9-10 थाखो फरायबाय थानाय समावनो बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादजों मैखोमै बाहागो लाबोदोंमोन आरो जों नुदों बे बाहागो लाबोनाय समाव बिथाङा मोनसे गोख्रों सासे मावथिमोन आरो एबसुनि बे जेनेरेल कमिटियाव थानो मोजां मोनैलाय भलन्टियार फर्स दानायखाय बिथाङा बे 88 आव बर' भलन्टियार फर्सआव हाबनानै बिथाङा भलन्टियार फर्सनि सासे गोख्रों मावथि हिसाबै बर'नि बे एबसुनि सोमावसारनायाव गोख्रों बाहागो लाबोदोंमोन आरो बे 1993 सिम जा बड'लेण्ड एकर्ड BSc एकर्ड जादोंमोन बे एकर्डसिमाव बिथाङा भलन्टियार फर्सआवनो दंमोन आरो बे भलन्टियार फर्सआव जेब्लानोखि एकर्ड जाखांनायनि उनाव बर' भलन्टियार फर्सआ सारेन्डार जादोंमोन अब्ला बिथाङाबो सासे सारेन्डार जानानै बे गाहाय मोनसे लामायाव फैफिनदोंमोन हाथियारखौ नागारनानै। नाथाय बर'नि समस्याया जिहेतु गहपुरसिम बा बर'नि समस्याया बे समाव सुस्रांजायैलाय 1996 आव आरोबाव बे बर' एकर्डखौ डिनाउन्स खालामनानै जेब्ला BLT मुंनि मोनसे आफाद दानानै मोनसे आर्मस रिभलिउसन खालामनो थाखाय बर' माहारिनि गेजेराव मोनसे जांख्रिथाय लाबोफिनदोंमोन। बे जांख्रिथाय लाबोनायाव बिथाङा आरोबाव गावनि फरायनायखौ ज्राब दोनथ'थारनानै आरो गावनि माबाखौ दोनथ'थारनानै बिथाङा BLT आव 1998 आवहाय आरोबाव BLT आव हाबहैयो आरो BLT आव हाबहैनानै बिथाङा सनितपुर डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि हिसाबै BLT खौ 2003 सिम बिथाङा BLT आवनो बिबानगिरि हिसाबै जाना थायो। जेब्लानोखि बिथाङा सेक्रेटारि जाखांनायनि उनाव बिथांनि चेयारमेन सान्ति बसुमतारीया जेब्ला उदखारिफोरनि आखायाव जिउ फोजोबजादोंमोन अब्ला बिथाङा चेयारमेनशिपखौ लानानै 2003 सिम बिथाङा BLT नि चेयारमेन जानानै थादोंमोन आरो 2003 आवहाय जेब्लादि BTC एकर्ड जादोंमोन बे BTC एकर्ड जानाय समाव बिथाङा आरोबाव बे BLT निफ्राय सारेन्डार जानानै मेइन स्ट्रिमाव फैनानै रायजोनि खामानि मावनायाव बिथाङा गोसो होदोंमोन आरो बिथांनि दैदेननायाव जोंनि गहपुराव बे मार्टियार्सफोरनि जिथुनाखि बाव 534 बर' आन्दलनाव जिउ खहा जादोंमोन बे 534 जिउ खहा जानायफोरखौ बिथांनि दैदेननायावनो बिथांनि नाजानायावनो बै समाव थानाय खुंथायाव थानाय BTC नि सरकारनिफ्राय बिथाङा अनसुंथाइ होनो थाखाय बिथाङा सक्षम जादोंमोन हादोंमोन आरोखि बिनि अनगायैबो बिथाङा समाजनि खामानि मावनाय धोरोमारि आफाद आरो माखासे ससियेल खामानिफ्राव माने गोबाङैनो लोब्बा लानानै बिथाङा खामानि मावबोदोंमोन। बिथाङा मेंनो रोङै हिसाबै बिथाङा बयजोंबो हेफाजाब होदोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफाद बर' साहित्य सभा आरो आइजो आफाद गासिबो माने बिथांमोना संगठनजों बिथाङा सासे बयजोंबो अनजानाय खामानि मावबोनो हादोंमोन आरोखि जायखौनोखि दानि गोबां दैदेनगिरिफ्रानो हाया बिथाङा खिन्थु रावनिबो नोजोराव गाज्रि मोनजानाय खामानिखौ बिथाङा मावलांनाय जों नुनो मोनाखै आरो बिथाङा सासे स्ट्रं मोनसे बर' जाथिनि सासे मावथि होननानै जों सानो आरो बिथांनि जिथुनाखि अबथिरा हरखाब जिउ रुंसारि जानाय बे रुंसारि जानायाव जोंनि गहपुरा सासे गोहोगोरा सासे गोगोम राफोद सासे दैदेनगिरिखौ जों दिनै खोमाना लाबाय होननानै जों दिनै जों सानदों रायजोफ्रा बेखौ मोनदांनानै दिनै बयबो दुखु खालामदों आरो दिनैनि बिथांनि बे गोथार सारादुआव
बयबो फैनानै बिथांखौ जोबथा मोनसे सनमान होनो थाखाय नुजाथिफैदों।